खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 25 आगस्ट शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आंखिलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि दिनै नोंथाङा बेफार फालांगियाव खहा जागोन धोन सम्पतिनि सायाव सोरनिबा नोजोर नांगोन नोंथाङा दिनै गासैयावबो लस जागोन वृष राशि दिनै नोंथाङा बहाबा खामानि मोननो हागौ नोंथाङा इन्टारभिउ होना दोनदोंब्ला जाफुंसारनो हागोन जा मावनो लायो गासैबो जाफुंसारगोन मिथुन राशि दिनै नोंथांनि साना मोजां बहाबा दावबायनो सानदोंब्ला दिनै नोंथांनि थाखाय मोजां सान गोसोनि हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन कर्कट राशि दुखु दाहाजों सहायनो गोनां जागोन मावनाय दांनायाव गोबां जेंना जेंसि सोमजिगोन सोरजोंब्ला सोमोन्दो गावस्रानो हागौ नोंथाङा दिनै गोबां जिंगायाव गोलैगोन सिंह राशि गोसोआव सोरनिबा फारसे अननाय सोमजिगोन हरखाब सोरखौबा लोगो मोननानै गोसोआ उसुखुथु मोनगोन गोसोआव रंजा खुसि सोमजिगोन कन्या राशि दिनै नोंथाङा बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन गोसोआव मावनो लानाय खामानिफ्रा गासैबो जाफुंसारगोन धोन सम्पति आरजिनो हागोन तुला राशि दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा बेफार फालांगियाव नोंथाङा खहा जागोन गासैबो खामानि मावनो लानायाव फेलें जागोन नोंथाङा दिनै जिंगासिनो साननो नांगोन वृश्चिक राशि गोसोआव मोजां साननाय फैगोन गुबुननि खैफोदाव नोंथाङा हेफाजाब होगोन खामानि मावनाय दांनायाव गोसो होगोन दिनै नोंथांनि साना मोजां धनु राशि हास्थायनाय साननायफ्रा गासिबो फेलें जागोन नोंथाङा खामानि मावनो गोसो जानाय नङा दिनै नोंथाङा धोन सम्पति खहा जागोन सांग्रां जानाया नोंथांनि मोजां मकर राशि नोंथाङा दिनै आनजाद होदोंब्ला आनजादाव फेलें जागोन मावनो लानाय खामानिया जाफुंसारनाय नङा फेलें जानायखौ लानानै नोंथांनि गोसोआव आसा थालांगोन कुम्भ राशि दिनै नोंथांनि साना मोजां नोंथाङा बिजनेस मावोब्ला दिनै बिजनेसाव जौगानो हागोन बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन नोंथाङा दिनै धोन आरजिनो हागोन मीन राशि गोसोआव गोबां दुखु दाहा सोमजिगोन साननाय हनायफ्रा बारा जागोन सोरनिबा बाथ्राखौ लानानै गोसोआव असान्ति सोमजिगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन